जों बेखौनो मावनानै जायो खेथि खालामनानै जायो नै रायजो राजाफोर खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैलायबाय नैबे अनन ब्लग इउटुब चेनेला दिनै आङो दंफैयो हा गोदान गुगुनि फारा मा गामिमोन गोहोफुरि हा गोदान गोहोफुरियावहाय आङो दंफैयो दिनैहाय बे हा गोदान गोहोफुरियाव जोंनिनो लोगो सासे फंबाया बानजुतनि बागान दिनैहाय बानायदों बे बानजुत बागानावनो आङो दंफैयो दा बे बानजुत नाखौ माबायदि मावदों माबायदि बेबायदि आं नोंथांमोननो खोन्थानो सानबाय आरो खय बिगा मावदों बिथाङा बेखौहाय आं नोंसोरनो डिटेल्स खोन्थागोन आंनि भिडिअनि गेजेरजोंनो बिदिब्ला आंनि भिडिअनि गेजेरजोंनो बे बानजुत बागानखौ नायलांदो लोगोफोर लेट्स गो स्टार्ट 4 बिगा बानजुत गायदों वाव बिबार लाजोब्बाय नै ओइजोंबो दङ आरो नैबो गाम्बारिबो दङ ओरैबायदि बिबार लाबाय खोन्थालांनायसै आङो ओरैबो दङ बिगासे बायदि जाबावनाय ओरैबो नै वाव वाव नै ओरैबायदि बिबार बारबाय बिबार लाजोब्बाय नै मोननायसै दिनै फार्स्ट टाइम खादों फार्स्ट टाइम खानायाव 26 केजि मोनदों दिनैहाय बिबार दासो लाहांदों नालाय गोदान फार्स्ट खाजेनदों एबारनिफ्राय मोनबाय थानाङासै बिथाङा दा खमैब्लाबो केजियावहाय 100नि फानोनो ओरै आरो जोंनिजोंलाय केजियावनो गैयाबाबो बेसेबां जायो 160 200 फंबाय फैथ'रा फैथ'लै गाखिर फै ओरै फैलै बैसिम गायदों आरोना बै दंफांसिम बेयाव 4 बिगा दङ ओमफ्राय बेयाव हाइजें बायदिसिना गायदों आरो गोबां मा बुस्थु गायबावदों फंबाया जोंना ओरै फैरा ओरै फैसाय ओरै फैलै लोगोफोर आं नैबे फंबायनावहाय फंनैसो खोथा सोंनो सानबाय आस्सा फंबाय बे बानजुत गायनायाव मा होदों बानजुत गायनायावथ' ओरैनो जास्ट गायनाल' दोननांगौ हादाननिखा नालाय हासार गोनां हा हासार एरि जेबो होनाङा ओरैनो जास्ट गायबाय ओमफ्राय बिनि उनाव बयबो मिथिगौ बानलुखौहाय गंगार खर' जायो होननानै गंगार खर'नि थाखाय होनाय जायो ओमफ्राय बेजों लोगोसे बिबारनि होयो ओमफ्राय फिथाइनि होयो आरो बेल' बास गायनानै जास्ट ओरैनो दोननाय अर्गानिक ने आरो खय बिगासिम गायदों होनदों फंबाया 4 बिगा गायदोंमोन गासै ओमफ्राय माखासे दांहोनो फोसाबनो हायैनि जाउनाव 1 बिगानि एसे बाराखौनो ओरैनो दोननांदों आरो दा जानांगौ 2.5 बिगासोनि एसे बारा दङ 2.5 बिगासोनि औ ओमफ्राय दा खाजेनबायना खाजेनाखै खाजेनबाय दिनै फार्स्ट टाइम खादों बेसेबां बुरजा मोनदों फार्स्ट टाइम खाजेननायाव खामलाफोरनिफ्राय मोनथिदों 26 केजि जादों होनना खोनादों आरो दायो मार्केटिं खालामनायाव बेसेबां दायो फानो दाथ' ओरै हादानावहाय बानलुनि बेसेना जादों 100सो मोनो होनदों खोमा ओमफ्राय जोंनि ओरैहाय खैला मैला जों फानब्ला फवा दाख्लैहाय 40 ओमफ्राय माब्लाबा 60 फवा बिदि फाननाय जादों दा अब्ला केजि 160 आरो माब्लाबा 200 बिदि मोनो आरो बेनोसैना हामबायसै बिथांनिसिम लोगोफोर दा फंबायनिसिम जोङो गोबाङैनो आबाद मावनायनि बागै मिथिनो मोनबाय दायो जोङो बे फंबाया जिरायनानै थायाखै मावनायनि फिथाइखौ दिनैहाय मोगथाङाव साक्सेस जाबाय बिथाङा दिनै जोङो ओरैनो थायालाबानो जों मावनांगौ आरोना असेनो मावगोन असेनो जोंनि थाखायनो एसे आग बारायगोन दा लोगोफोर बेबायदि जोंनि सेंग्रा लाइमोनफोरा मावोब्ला गोसोफोरा गोजोननाय मोनोना बर' लाइमोनफोरा दिनै आंबो बेबायदिनो सानदों आंबो बेबायदिनो ट्राइ खालामगोन मावनो बिथांबायदि आंबो आबादारि जानो सोलोंनायसै एबा नेक्स्ट इयारनिफ्राय आंबो टारगेट लाबाय दिनै आंनि भिडिअ'आ
एसेनोसै नै साथा खांख्राइ लाबाय थांनायसै